खुलुमबाय बे समाव बाथौ बिमुसारनि जानानै जोङो आसाम हादरसानि साखाथियावनो नांजाबनाय अरुणाचल हादरसानि नैबे नक्सा पार्बत होननाय मोनसे जायगायाव दंफैयो। दा बे समाव जों खोनानो मोन्दों नैबे जि जायगा बे बर'नि जि गोदोनि राजा दा बेजों एसे सोमोन्दो दं। बै समाव माने गोदोनि जि राजा बे राजाया रायजो खुंदोंमोन जों होननानै खोनानो मोन्दों। दा बिनिखायनो जोङो नैबे बाथौ बिमुसारनि जानानै नैबे जि जायगा बे जायगानि सोमोन्दै जोङो नैबे साखाथियावनो थानाय जि जायगानि जि थागिबि दा बिथांनिफ्राय जोङो माखासे बाथ्राखौ नैबे जायगानि सोमोन्दै जोङो मिथिनानै लागोन। अरुणाचल हादरसानि जि नक्सा पार्बत जि जायगा बेयो बर'नि जि गोदोनि राजा बेयाव रायजो खुंदोंमोन होननानै खोनानो मोन्दों। बेयो बेसेबांसो सैथो? आंनि बादिब्ला बेयो सैथोआनो। गोदोनिफ्राय जोंनि बर'नि बायखोन्दा नेरसोन बेफोर दैखर आरो बे गोजाम न' खुन्था बेफोरबायदि गायसननाय आरो बायखोन्दा नुनो मोन्दों। आरो बे जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सिङाव साहा अरुणाचल रायजोआव नक्सा हाजो, बे नक्सा हाजो सिङावनो सा खोला 1 किल'मिटार आरो सानजा सोनाब 1 किल'मिटार होननानै जों खोनानो मोन्दों। आरो बे जायगायाव गोदो बर'फोरनिनो थागिबि राजा खुंनाय जादोंमोन होननानै जों मोनथिनानै मोन्दों आन्दासाव जेनेबा। बेनिखायनो दा जोङो नैबाव जोंनि नैबे बिश्वनाथ जिल्ला ओनसोलनि जोंनि बालिदाङा गामिनिफ्राय आं मुस्रि इन्द्रेस्वर बसुमतारी। आं गिबि बेयावनो बाथौ मन्दप गायनानै बुमेन गायनानै बेवहायनो आर'ज लादोंमोन। बोसोरसेयावनो आं खनथाम आर'ज होदोंमोन। आरो बिनि उनाव आंनि उनाव सासे फैनानै आरोबाव बे जायगाखौ फोसाबनानै आरो बाथौ गायनानै आर'ज खनथाम लानानै बिथाङा बोसोरथामाव फोजोबो आरो। मोसाहारि जाथि मोसाहारियाबो बे ओनसोलावनो आं गायनाय जायगायावनो फिन गायनानै आर'ज लादोंमोन। बे सैथो। आरो आंबो गिबियावनो लादोंमोन। बेवहाय आं एसे एनै आंनि एसे गोरोन्थि जानायाव एसे एनै आं बेराम सोमजिनाय जादोंमोन। बिनि उनाव आं हामनायसै आरो बिनि उनाव बिथाङा बेयाव बाथौ गायनानै आर'ज खनथाम लानानै बोसोरथामाव फोजोबनायसै आरो एसेनोसै। बे जायगायाव माने जिल्लाया मा जिल्ला जायो? पाके केसां नामा? पाके केसां बे जायगाया अरुणाचल नक्सा हाजो आरो पाके केसां जिल्ला गोलैयो बे अरुणाचल बेयाव बाथौबो गायसननाय नुनो मोन्दों। दा बेयाव बाथौ धोरोम हिसाबै फैबाय थानाय समाव नैबे बाथौ गायसननायाव बाथौ नैबे सालिखौ माबायदि खालामनो सानदों? जों बाथौसालिखौ नैबे अरुणाचलनि जिथु गामब्रा बिनियाव सोंनानै ओमफ्राय आरो बेनि नैबे जोंनि बे अरुणाचलनि मा होनो फरेस्टनि आन्दाराव थानाय बे नक्सा हाजोआव बिदिनो माबानिफ्राय गामब्रानियाव सोंनानै आरो नैबे सौदानाव सोंनानै जों बे बाथौ बिथा गायनो लानाय जायगाखौ 2015 मायथाइयाव आङो बेवहाय गायसननो लादों रायजो राजानाव सोंनानै। ओमफ्राय रायजो राजाफ्राबो हेफाजाब होदों। बेवहाय आङो दा बेयाव 2015 मायथाइयाव बाथौ गौथुमनि नैबे जिथु बाथौ गायनाय बाथौ बुमिनखौ बेयाव आं गिबियावनो आं गायसनदों आरो। नैबे जि बर' राजानि जि रायजो खुंनाय 1300 आरो 1400 जौथायाव रायजो खुंदों होननानै खोनानो मोन्दों। दा बेयो जारिमिनारि जि बिजाब महराव बेयो दङ नामा? बेखौ नैबे अरुणाचलनि मानसिफोरा लानानै दङ, मोनलांनानै दोनदों होननानै जों खोनानो मोन्दों। निसिफोरनि न'खराव बियो माने 1300 1400 बे समनि नैबे नक्सा हाजोनि जिथु सामन्थाइ गोदोनि बर' राजा हादोर खुंनाय एबा आरो बेयाव बायखोन्दा बायदि मैया
नुनो मोननाय जानायखाय बेयो बर'नि खा नामा होननानै आङो साननानै बाथौ गौथुमनि जिथु नैबे जोंनि बाथौ धोरोम बेखौ आङो गिबियावनो आं नैबे जायगायाव गायसनफैदों आरो 2015 मायथाइयाव। बिनि उनाव जोंहा आंनि समाव आङो मासिक दानफ्रोमबो माने बेयाव आलारि बाथि सावनाय खालामदोंमोन। बिनि उनाव आङो बेराम जानाय समाव एसे दोनथ'नाय जादोंमोन। बिनि उनावहाय आरो आङो खेबथाम आर'ज गिदिर होनानै फोजोबनानै आरो ओमफ्राय बिनि आंनि उनाव राखेब बर' होननाया जाथि मोसाहारि होननाया बे समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा नैबे जि अरुणाचल हादोरसायाव थानाय जि नक्सा पार्बत जि जायगा दा बेयाव बिश्वनाथ जिल्लाया दावबायदों। दा मा थांखिखौ लानानै बेयाव दावबायफैनाय जादों? गिबियावनो बाथौ बिबुंसार नखरसिम खुलुमनाय जाबाय। दिनैनि बे गोथार मंगलबार सानाव नक्सा पाहार जोंनि बिश्वनाथ जिल्लानि सेरावनो थानाय अरुणाचल प्रदेश पाकिस्तान जिल्ला बेहाय जोङो खोनानो मोन्दोंमोन, जों फैफेराखैमोन बेहाय। दा बेयाव फैनायाव गुबुन गुबुन सुबुंफोरा फैनानै बे बाथौ दं होनना बुंदोंमोन। दा बे बाथौ दं होननायखाय बे बाथौआ बोरै दङ, बे बाथौखौ बोरै दं होननानै जोङो दिनै बिश्वनाथ जिल्ला लाइमोन आफादनि जानानै जोङो नायदिंफैदों। दा नायदिंनायाव मालायनि सायाव जों खोनादोंमोन, दिनै गमामायै नायफैमारबाय बे बाथौआ दंमारमोन। आरो बे बाथौआ गोबां सम 2015 मायथाइयावनो गायसनजादोंमोन होननाय खोनादों। आरो बेयाव बिसोरनि बिश्वनाथ आनसलिकआ बेहाय आर'जबो लाफैदोंमोन। नाथाय मोनसे समाव बे जाय दैदेनगिरि बिथाङा लोमजानानै दोनथ'नाय जादोंमोननो। दा बेनिफ्राय बे जिथु बाथौ दंमोन बे बाथौआ हाग्रा दुमदोंमोन। दा बेखौ जोङो जिल्लानि बिश्वनाथ जिल्ला लाइमोन आफादनि जाना जों नायफैदों आरो नायना जों दिनै बेखौ साफा खालामफैदों। फैबाय थानाय समाव बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै नैबे जि बाथौसालि बेखौ माबायदि खालामनो सानदों? जों बेखौ बिश्वनाथ जिल्ला जानानै जों बेखौ जिथु अरुणाचल गुबुन हादराव दं हिसाबै जों बेखौ अरुणाचलनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायनानै आरो जोंनि जिल्लानि जिथु दैदेनगिरिफोर दङ बिसोरखौ लानानै आरो दुलाराय बाथौ गौथुम बेफोरखौ लानानै जोङो सारमोनजों लानानै जों सावरायलायगोन। आरो सावरायनायनि गेजेरजों जों बेखौ गमामायै बेहाय समायना मोनसे नुथाय दङ। गोदोनि बर'फोरनि महाराजाफोर बिथांमोननि सावगारि दङ। बेखौ लानानै नोजोर लानानै जों बेहाय सानदों जिल्लाया थानसालि गंसे जों